नै अख्रां राजाया न'आव थांनायनि बाथ्रा बुंबाय दङ। खायसे खालायगासिनो दाख्लैनिफ्राय न'आव थांनो खेबसे थांना नायगौमोननो बियो न'खौ। ए न'आव थांनो नागिरदों बियो? ओरैनो माने खेबसे नायना फैगौमोन आरो बियो। थांनोथ' लुबैयो र' न'। आरो माबा आयै, हाफोरबो दंमोन ना बिसिनिया, जेनेबा बिमा बिफाया गालांनाय हा दङना, बेफोरखौ मायबाफोर नोंसोरो सोरनोबा थिका बा मायबा आदि बेबायदि होबोगौमोन नामा? राजाया मायबा बुंदों बेफोरखौ? अख्राङाथ' जेबो बुङाखै बेफोरखौ, बियो रोङा मा बुजिनो। माने ओरैनो सानसेखालि बुंदोंमोन आरो बियो हाबो दङ होननानै, आंथ' मोजाङै मिन्थियाबो। आं ओरैनो सानदों आरो आयै, ओरैनो थास्लायस्लाय नोंसोर सोरनोबा रायज्लायनानै गामिनि खाथिफोरनि गामिनि मानसिफोरजों रायज्लायना माबाफोर खालायबोनो नामा होननानै, ओरैनो थास्लायस्लाय। नोंसा बाबाजों रायज्लायनांगोन र' होमबा। दा बे साननैसो थांनोबो सम जाथारनाय नङाना। दा थांबा नोंसोर गोजाबो एंगार हरनो हायाना। बेफोरबायदि गामियाव आगोलनो बेबायदि केस जालायनाय गामि, माबायदि एंगार हरनो? गुथालाबो रागा जोंगोन नोंसोरखौ बेबायदि एंगार हरब्ला। थांबाथाय आं थांनांगोन, नङाबा सानै साथाम थांनांगोन। नोंसा बाबायाबो थांनांगोन, नङाबा आं थांनांगोन। सिखिरि लैथो जमा थांनांगोन। नोंसोरखौथ' सानैखौल' एंगार हरनो हानाय नङा। ओजोंबा आरो सोर मा सुथुर दङ, सोर मा नेना दङ मोनथिया। औ, बेबायदि साननानैथ' आंबो राजाखौ बुंना दोनदों थांथ'वा होननानै। दा एसे माबाबो जाबायना, साननो हानायबो गथ'आबो गोसोखांदों खोमा न'खौबो। थांगोन र' थांगोन, एसे बोथोरा मोजां जाथों। आं नोंसा बाबाजों रायज्लायनानै मोजाङै रायज्लायना थांगोन र'। सानसे ज' थांना फैगोन, राजामोननि न'खौ नायना फैगोन। औ, गथ'आ खर' गाज्रि प्रभाबसो गोलैबाय नामालै? बे जेराव हालाखौ फबदोंमोन बे जायगाखौनो नायबाय थाग्रा जाबाय माथो बियो। मेगन गिदिर खाले खाले बिनि दिमागाव गाज्रि प्रभाब गोलैबाय नामा? सानफ्लांबाय थानाय जादों नामा बियो? आबा, नों मोजाङै दंना गैया नोङो? नोंना एसे माबाफोर गाज्रिफोर गोहोम गोग्लैनाय बायदि मोनदों नामा नोङो? जेबो नङा आयै, आं जास्ट बे जायगायाव थानो गोसो गैला। माबार थांनांगौ बेनिफ्राय। माजाखौ आं न' गोदान नायनो होनाया, माजाखौ न' गोदाना मोनबायना आयै? मोनसे मोनदों, नाथाय बेयो थिग नङा। नों बेयाव थानो सुखुनाय नङा, मानसि बुरजा। फ्लेट मोनाखै नामा गिदिर न'? मोनसे दङ, गाबोन खबर होगोन होननानै बुंदों। नों टेनसन लानाङा आबा, गाबोन खबर होथारगोन होननानै बुंदों। आं नोंनि बेबायदि अबस्थाखौ नुनानै आङो अफिसावबो थांखायाखै। नों जेबो टेनसन लानाङा आबा। नों दिनै सानसेखौ जेनथेन थाथारदो, एसे आंखौबो मदद खालायदो मालफोर माबानायाव। गाबोन जेरावखि नङा जेरावबाबो थाहैगोन, हटेलावबाबो थाहैगोन आबा जोंफोर। औ आयै, बेयावथ' क'क्राझाराव हटेल दङ। साननैसो हटेलावबाबो आं थाहैसिगोन। आं बे जायगायाव थानो हाथारला। आं माबा गाख्रबनाय खोनाबाय थानाय बायदि मोनो, माबा नुनाय बायदि मोनो। आं माने आंनि खर'आव गाज्रि गोहोम गोग्लैनाय बायदि मोनगासिनो। माबा सानफ्लांबाय थायो आं आयै। नङाबा आयै, थौ दिनैनो हटेलाव थांसै। दिनैनो? औ, आरोलाय न'नि बे माल बुस्थुफोरखौ पेकिं खालायनाया मानसि लिंबानो जायो, सानै साथाम फैसा होनानै। थौ आयै, दानो थांसै। दानो? थांनोथ' हायो। खाथि खालानि मानसिफोरा नुब्ला मायबा सानगोन नामा हटेलाव थाहैनाय नुब्ला? रावबो जेबो साना आयै, मायबा प्रब्लेम जादों होननानै जायखिजाया मायबा बुंगोन। थौदो आयै, थाला बेयाव। थौ आयै, आं ओंखारनोसै। र' होमब्लालाय, र' एसे माबा लानो गोनां दङ, एसे इम्पर्टेन्ट बुस्थु, बेफोरखौ लानि। आयै, आदाया गामियाव नांसारदोंसै जुवा खेलेनानै लोगोफोरजों बुज्लायबाय दङ लामायाव। मा? औ आयै, आदाया लामायाव सेंग्राफोरजों बे जुवा गेलेबाय दंमोन ना, बेयाव दा दोखखो नांज्लायगासिनो। मा मिथिगौना, बुला बुसि खालायसोदों। आं हमथानो थांनो नागिरदोंमोन, बिसोर सेंग्राफोरनि गेजेराव माबायदि थांनो? हालाहाय आं, जि खालायथोंसै बियो। बुग्लायो मायो, जि खालायथोंसै। आं हनै सिखारनोनो हाला। आं नै नोंखौसो नेबाय दंमोन आं बायजोआव थांनो। हासुनो ओंखारसो, सिखारनोनो हाला आं हारसिङै। थखनसो बानायना लाबो आंनो थसे। आदाया मानो बेबायदिब्ला मा जागोन आयै? आदानि थाखाय जेरावबो फथामबसि सोलिनोनो हाला जोंफोर। गामिनि बयबो मानसिफोरा बुङो, माबायदि न'खर सालायनो आङो, नोंबो बुरैबाय हाख'ला। आदायाबो जुवारि, लोंख्रुग्रा, जेबो बुजिया, खामलाफोरखौबो मोननो नागिरा। गाबोन जुथिलानियाव माइ गायनांगौनो, बिसिनियाव थांगोन र'।
बे गरफा गरनै खामला मावनायजोंलाय मा सोलिनो हानो सानै मानसिया? हागौमोनबाबो बे गरफा गरनै मोननाय फैसाखौ नोंनियानो लांजोबब्ला मा जानो? दा नोंखौबो डाक्टारनावसो लांनांगौ बायदि मोनबाय आङो। दा नोंनाबो बुजोबगोनसो। दा सिखारनोबो हालाबा दा डाक्टारनावसो लांनांगोन, फैसाबो गैया। मा खालायनो आं, माबायदि न'खर सालायनो, नोंसोरखौ माबायदि सामलायनो हाख'ला आङो। सानख'नोनो हाला आं अबाव फैसा मोनो। आयै आंनो साइकेल नांगौमोनलै। साइकेल? नोंबो मोजाङै सालायनोनो रोङा साइकेलखौलाय? रोंगौ आंनि लोगोफोरा स्कुलाव गासैबो साइकेल लांजोबो। आंनोबो स्कुलाव थांनो साइकेल नांगौ आयै। अख्रां राजा, नोङो मोजाङै सालायनो रोंथ'वाखैना। मोजाङै सालायनो रोंथारनाय जाबा होगोन दे। गारि गुराबो फैसोयोना, सौदावलाबायनो गिनांगौ। रोंगौलै आयै आं सालायनो। आंनिख्रुइ उन्दै उन्दैफोरानो लांबावोसो। देनाय आं रायज्लायनांगोन नोंसा बाबाजों आरो नोंसा गुमैजोंबो रायज्लायनांगोन। है आंनो नांगौमोनलै आयै, बिसोरो सालायनाङासो होनखागोन। गिदिर मानसिनि खोथा खोनासंनांगौ राजा। गिदिरफोरा मोजांनि थाखायसो बुङो। जागोन दे, आं रायज्लायगोन। आरो नों साननैसो बे गामियावनो एसे साइकेलखौ सालायबाय थालाय। नोंथ' मोजाङै सालायनो रोङा, गेजेर गेजेर गोलैलाबायो। नोंनो साइकेलखौ रोंगौ होननानै स्कुलाव थांनो होगोन, नों सालायलाबायगोन। सोरनोबा सोरखौबा खुन्दायलाबायबा, सोरबा मायबा जाबा आरो नोंनो खुन्दायलाबायनानै आखाइ आथिं मायबा जाबा हो। बेनिखायसो बुंदों राजा दे, माने बेफोरो रिक्सनि खामानि ना साइकेल सालायनायाबो। दा साइकेलजों साइकेल, लामा मोजांबाबो गुबुन खोथा। गारि गुरा फैसोयो, मोजाङै सालाया मानसिफ्रा गारिफोरखौबो। होगोन दे होगोन। नोंसा गुमिया होगोन होनना बुंखादों माथो, गुथाला। नों सानैसो थांबावनाय। दे। नों खालि मोजाङैल' फराय। नोंनो जा नांगौ बेखौनो होगोन। गुमियाबो होगोन, आब'आबो होगोन, जोंफोरबो होगोन। नों खालि फरायल' मोजाङै दे। दाथ' नों फरायनांसिगौमोन, बेलासे जासिगोन। बेलासेयाव दसे स्कुलनिफ्राय फैना उन्दुनानै एसे फरायनांगौ। नों दा फरायनांगौमोन राजा। फरायनो र', आंना हमवर्क दङ, फरायगोन। आरो माबाफोर रोङाबा बुजियाबा आब' सिखिरि दङ, लैथो दङ, बिसिनाव सोंनांगौ, मिथिबाय? फै जुगामि फै, दा लाजिसै, रावबो गैया जोंहा। खामानि मावग्रा मानसि गोजासो। गावनिनो न' आरो मा लाजिखौ मोनो। ओइ फाथैस्रि, ओइ रघु। फाथैस्रि? फिसाजो नामा फाथैस्रि नामा? कमेडि। फाथैस्रि? औ दादै, मामोन? फाथैस्रि, नै न'खराव सासे गोदान सोद्रोमा फैबाय जोंहानाव। सोरबा? नोम्मादै गोदान लाबोदों। जोंफोर मन्दिराव जुलि जानानै फैबाय दिनै। हा? जुलि? दिनैनिफ्राय बिखौ मादै होननानै लिंबानो जाबाय। आरो न'खरनि गासैबो खामानि, गासैबो नोंसोरखौ नायनाय, माबानाय, न'खर बेंनाय, बेनो नायगोन गासैखौबो। आंथ' न'आव थाबाङानो। दिनैनिफ्राय बेनो जोंनि न'खरनि मालखिन। न'नि मालखिन? बोराया थारैनो मोजाङैनो आंनि जियाव फासिथारबाय। आंखौ लाबोनाय लोगो लोगोनो बेबायदि बुंदों, न'नि मालखिन होननानै। महारानिसो जाबाय आं, महारानि। न'फोराबो एसेबां गिदिर, बांग्लासोखा। टिभिफोराव नुनाय बायदिसो न'फोरा, गिदिर। आंहाथ' किस्मतआनो, खाफालानो थाला खुलिबाय। बे बोराय मांग्रांग्रांजों हाबा जानानै। बेनिफ्राय मा बेनिफ्राय मा जाखो? थां बै एसे तैयारि खालायथां, एसे जगार खालायथां। खैना गोदाननि रुमखौ साफा खालायथां, आंनि रुमखौ साफा खालायथां। माने दादे खैना गोदाननि रुम माने नोंनि रुम माने नोंनि रुमखौनो ना इयावनो? माथो जाम्बिलाय, फाथैना फाथै। आंनि रुमावनोथ' थागोन खैना गोदानालाय। नङा, मायबाफोर थायोना बेबायदि मानसिफोरखौ जाहोनाय मानाय, बेफोरखौ खालायगोन नामा? बेनिखायनोसो। जेबो खालाया, जोंफोरना क्लियारखा। मन्दिराव हाबा जाबाय बास, आरो जेबो खोथा गैया बेयाव। पार्टि होबा होगोन आं माब्लाबा, नाथाय दिनै बेफोरखौ जेबो खालाया। रानिया अबाव? न' गैया नामा बियो? नुवाखै माथो बिखौ। लिंना लाबोना बिखौ इन्ट्रडाक्सन होनि, बिमा उन्दैजों मोजाङै रायज्लायथों, मोजाङै गोरोबलायना थाथों। थां, रुमाव दंबा लिंना लाबो रानिखौ। दानो दरजा बुयोबा रागा जोंगोन। मानो रागा जोंनो? आंखौ लिंदों होनना बुं। थारमाने फिसाजो महारानि दरजा फांथे थाग्रा। नायनि देनाय माबायदि फिसाजो। थां, लिंना लाबो थां, मा नायबाय थाखो?
बिमा गोदान लाबोदों आङो बिनो खुसिसो मोनगोन बियो लाय औ दादै र' आबारनिनि जेबो खबर मोनमारासै आरो थारैनो आंनि फिसाया बे संसाराव गैमारला ना मायो मा जालांजोबखो बे साननैसोनि गेजेरावनो सेलियाबो बुथारदों होननानै गनायना लाबाय नाथाय आबानि डेड बडिखौनो मोनासै माबायदि फोथायना लानो दा बे थैबाय होननानै डेड बडिखौ बै जायगायावनो दोनदोंमोनब्ला बै हाग्रायावनो दोनदोंमोनब्ला होनबा मानो मोनासै एसेबो मोनसेबो क्लु जुगामिखौ लोगो मोननायब्ला मायबा मोनसे बाथ्राबाबो मोनथिनो हागौमोन नाथाय बे पुलिसआ जुगामिखौ नागिरनानै मोनाखैनो नाथाय दाबो आंहा आसा दङ आंनि फिसाज्लाया सानसेबाबो फैफिनगोन होननानै जेब्लासिम फिसानि रनिनि डेड बडिखौ पुलिसआ लाबोनानै होफैया आं फोथायानो आंनि फिसाया थैदों होननानै आबा रनि नों जुदि अबावबा दङ मोजाङैनो दंबा मानो नों फैयाखै न'आव आबा आंनि गोसोआ मानोबा नोंखौ दङ होननानै बुंबाय थादों